खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो स्वरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटुब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ गसाइगावआव BPF लाइमोन हान्जानि मोनसे बिसायख'थि फोसावदिं अदेबानि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों BTC कन्ट्रेक्टर आफादनि गाहाय नेहाथारि अदेबानि आथिखालाव BPF राजखान्थि दोलोनि जानानै गुबुन गुबुन जायगा एबा थावनिफोराव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लाबोबाय थानाय बिक्रम दैमारि बिथाङा। नंगौ, बेबायदिनो बिथाङा मैयाबो BPF लाइमोन गांखंनि बे जोबथा बिसायख'थि फोसावदिं रेलि हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा गोबांथार बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो BTCनिफ्राय प्रमद बर'खौ बोखारनांगौ आरो बोखारनो हायाब्ला थारैनो प्रमद बर'आ गुबुन जायगानिफ्राय कन्ट्रेक्टर आरो गुबुन जायगानिफ्राय गासैबो खामानि मावग्राफोरखौ लाबोनानै BTCखौ धंस' खालामगोन। लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथांखौ लाबोयोब्ला ओनसोलाव जौगानाय आरो ओनसोलाव बेबायदि डेभेलपमेन्टआ जेब्लाबो जाबाय थागोन होनना बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि थारैनो मिनिस्टारफोरा सानसेयाव खेबसेल' फैयो अदेबानि बोसोरसेयाव खेबसेल' फैयो। हाजारखि मिनिस्टार मन्त्रि आरो गिबि मन्थ्रियानो फैयाथों मानो बेयाव BPF राजखान्थि दोलोखौ रावबो फेजेननो हाया। लोगोसे BPF राजखान्थि दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथाङा देरहानाया 100% रोखा जाबाय होननानै बुंथिनानै होदों। बेनिखायनो साफ्रोमबो दखानदार आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बुहुल खालामालासिनो अदेबानि UPPL आव भट होआलाबासिनो नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय बिथांमोनहा खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बुहुलावनो जुदि UPPL राजखान्थि दोलोखौ देरहाहोयोब्ला साफ्रोमबो दखानदारफोर आरो साफ्रोमबो बिजनेसमेनफोरा जोबस्रांलांगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावदों। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि BTC ओनसोलाव गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि, गावजों गावनि गेजेराव बेबायदिनो बुज्लाय सोलाय आरो गावजों गावनि गेजेराव रावबो रावखौबो थांनानै थानायाव गोजोन गैलायै सुबुंफोरखौ खालामनानै दोनबोबाय। दायो आरो बेबायदि जानाय नंला। बेनिखायनो 2024 मायथाइयाव जानो गोनां थामथि खोलोबनि बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय थारैनो माइन'रिटि एबा मुस्लिम सुबुंफोरनिफ्राय गासै 60% आरो बर'फोरा 70% आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन सुबुंफोरा थारैनो 70निफ्राय 90% UPPL राजखान्थि दोलोआवनो भट होगोन होननानै बुंथिनानै होदों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बिसायख'थिनि जोबथा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बिथाङा बाहागो लानानै बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। जेराव दायो UPPL राजखान्थि दोलोखौ देरहाहोनो थांखिजों रायजो राजाफोरा गोबांथार थांखि लाबाय। जाय थांखियाव दायो रायजो राजाफोरा अदेबानि माइन'रिटि सुबुंफोरा 60%, बर'फोरा 70% आरो गुबुन गुबुन जाथि माहारिफोरा 70निफ्राय 90%आ UPPL राजखान्थि दोलोआव भट होगोन। अदेबानि हाग्रामा महिलारिनि बेबायदि गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि आरो थांनानै थानायनि रावनोबो मोजां मोनथाय होयिनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ रावबो सैलिया होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो नबकुमार चरनियाबो रायजो राजाफोरखौ थगायनानै बेबायदिनो MP जाबोबाय थादों। बेनिखायनो बिथांनोबो रावबो भट होनाय नङा होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। BPF राजखान्थि दोलोनि जोबथा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ लानानै BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा थांनाय 2005 मायथाइनिफ्रायनो BPF राजखान्थि दोलो दानायनि उनाव BPFआ BTC ओनसोलाव जेरैबायदि जौगानाय लाबोदों बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे फैबाय थानाय 7 मेयाव जानो गोनां MP बिसायख'थियाव थारैनो BPF राजखान्थि दोलोनो नांगोलनि सावगारियाव भट होनानै दिल्लीयाव रायजो राजाफोरनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो एबा बिख'हैनो थाखाय BPF राजखान्थि दोलोनो
भट होनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथाङा गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो BPF राजखान्थि दोलोआ 2005 मायथाइयाव जोनोम जाखांनायनि उनावनो BPF राजखान्थि दोलोआ BTC ओनसोलाव गोबांथार जौगानाय आरो BTC ओनसोलाव थानाय गासैबो रैखाथि गैयै थासारिफोरखौ रैखाथि होबोदों। अदेबानि BTCखौ गोजोन गायसननायाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ मैखोम जाफुंसार होबोनो हादों होननानै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि थारो BTC सरकार दाखांनायनि उनाव BPF राजखान्थि दोलोआ BTC ओनसोलाव गोबांथार नांगौ जानाय जेरै स्कुल गायसननाय, आबादारिफोरनो आबादनि मोनथाय होनाय आरो ओनसोलाव गासैबो जाथि माहारिफोरखौ लानानै आलो गोजोनै संसार जानायाव एबा गावबा गावनि सिनायथिखौ लानानै थांनानै थाबोनायाव गोबांथार बिहोमा होबोदों होननानै बुंथिनानै होबावदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव BTC ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय आरो समस्या एबा जेंनाफोरखौ दिल्ली सरकारनिसिम दैथायहरनो थाखाय BPF राजखान्थि दोलोनो भट होनानै बिजाथिखौ देरहाहरनो थाखायबो बिथाङा खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। BoNSU आरो BoNSU बिसोरनि थांखिया मोनसेयानो, बिसोरो BPFनो भट होनांगौ आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ सरकाराव लाबोफिननांगौ। बेनोल' खालि BoNSU आरो BoNSUनि मोनसेल' थांखि। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों मैया क'क्राझार जिल्ला UPPL लाइमोन गांखंनि मानगोनां आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गेजेराव आरो थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया सानसेल' दंसै। बेखौ नोजोर बोनानैनो दासिमहालागैबो क'क्राझार जिल्लाजों लोगोसेनो गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो दायो UPPL लाइमोन गांखंनि दैदेनगिरिफोरनि बानजायनायाव लाइमोनफोरा UPPL हानजायाव हाबबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे UPPL राजखान्थि दोलोनि लाइमोन गांखंनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै मानगोनां आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो BoNSU आरो BoNSU बिसोरनि थांखिया मोनसेयानो। बिथांमोना गावसोरखौ थारैनो राजखान्थिजों लोब्बा गैया होननानै बुंबाय थायोमोन, नाथाय दायो मिथिनो मोनबाय BoNSU आरो BoNSU बिथांमोननि थांखिया मोनसेयानो, खालिबोल' बिसोरो BPFनो भट होनांगौ आरो हाग्रामा महिलारिखौ सरकाराव लाबोफिननांगौ। दायो आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारदों, नाथाय बेबायदि मोनबो बिथांमोननि थांखि नङा। अदेबानि बिसोरनि थांखिया BPFखौ सरकाराव लाबोफिननाय होननानै बुंथिनानै होदों। क'क्राझारनि बेटारि रिक्सा एस'सिएशननि सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि दोलो अदेबानि NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौनो फैबाय थानाय लकसभायाव भट होनानै देरहासार खालामगोन होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गेजेराव आरो सानसेल' दंसै थामथि खोलोबनि MP बिसायख'थिया। बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आरो राजखान्थि दोलो नङै आफाद आरो सोद्रोमाफोरा दायो गावबा गावनि बिजाथि एबा केन्डिडेटखौ सायख'नायाव मुखुब जानानै थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव जोबथा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिनि मोनसे समावनो थारैनो क'क्राझारनि बेटारि रिक्सा एस'सिएशननि सोद्रोमाफोरा UPPL दोलोनि बिजाथि अदेबानि जयन्त बसुमतारीनिनो भट होनानै बिथांखौनो देरहासार खालामगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। लोगोसेनो गासैबो बेटारि रिक्सा सालायग्रा सोद्रोमा बिथांमोनखौ UPPL राजखान्थि दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनो भट होनानै देरहासार खालामनांगौ होननानै बुंथिनानै होदों। मानोना UPPL राजखान्थि दोलो थानायनि थाखायसो दायो जोङो सान्थियै गोजोनै गोबांथार मोननांगौ मोनथायफोरखौ मोनगासिनो दं होननानैबो बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। देग्लाय 2024 मायथाइनि थामथि खोलोबनि MP बिसायख'थिया गेजेराव आरो जानो सानसेल' दंसै, जायखौ नोजोर बोनानै BPF UPPL मोननैबो राजखान्थि दोलोआ दायो जोबथा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मोनसे खौरांगिरि मेल लाबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो UPPL राजखान्थि दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो जोंनि BTC ओनसोलाव दायो बर'नि सासे बिजाथि मोननो थांगासिनो दङ, जायखौ नोजोर बोनानै रायजो राजाफोरा एबा जाय बिजाथि बर'फोरखौ मोजां मोनो आरो बर'फोरखौ जेब्लाबो रैखाथियै लाखिनो हायो, बेनि थाखाय
रायजो राजाफोरा UPPL राजखान्थि दोलो अदेबानि ट्रेक्टराव भट होनो थाखाय बिथाङा खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो फैबाय थानाय MP बिसायख'थियाव NDAनि बिजाथि अदेबानि UPPLनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गावनो गोख्रोङै देरहानो हागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावनायखौबो मिथिनो मोनबावनाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दंदि आथिखालाव गुबुन गुबुन हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनानै माखासे मोसौ मैथुनफोरा रायजो राजा एबा सुबुंफोरखौ गाग्लोबबाय थानायखौ मिथिनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो खौरां मोननाय बायदिब्ला थारैनो बाक्सानि निकासियाव थानाय हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै मिथुन उदखार खालामफैदों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गासै 7 सुबुंफोराबो बेयाव जोखोम जानांदों होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो फरेस्ट बिथांमोनहा बेखौ होखारनो एबा दबथायनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय दबथायनो हायाखै होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो रायजो राजाफोरा फोरमायनानै होनाय बायदिब्ला दायो बे 7 जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालिसिम थिसनहैबाय होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिहोनायखौ नुनो मोननाय जादों।